खुलुमबाय आं जनालि बर' गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। नोंथांमोनखौ आंनि जनालि रादाबाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै 2023 मायथाइनि 10 सेप्तेम्बर नोंथांमोननि थाखाय आं गोदान खौरां लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। मोनसे गिथावना आरो दुखुनांथावना जाथाय मरक्क' हादराव गिथावना बांग्रिं फैदों। खौरां बिजोंनिफ्राय मिथिना मोननाय बादिब्ला बे बांग्रिंनि गोसारथिया 6.8 मेगनिटिउडनिमोन। बेबादि गोसा बांग्रिं मावनायनि जाहोनाव मरक्क' हादरनि गिदिर गिदिर बिल्डिंफोरा बायफ्लेनानै गोग्लैदों आरो बिल्डिंआव थानाय सुबुंफोरा होसिनजानानै गासै 1,000 सुबुंफोरनि जिउ गोमानाय खौरां मोननो हादों आरो गोबां रोजा रोजा सुबुंफोरा बिल्डिं बायनायजों फबसिनजाना दं। खौरां बिजोङाव दासिमबो साबैसे थैदों आरो साबैसे जखम जाना दं बेखौ रोखा खालामनाय जाथ'वाखै। उत्तर प्रदेश रायजोनि बिरेलीआव सासे सिख्लाखौ सानै मुस्लिम सुबुङा जिनाहारि खालामनानै मोसौ बेदरबो जाहोदोंमोन। जिनाहारि खालामग्रा मुस्लिम हौवाफोरजों लोगोसे मुस्लिम सिख्लाबो लोगो दंफायोमोन आरो जिनाहारि खालामखांना सिख्लानाव 5 लाख रांखौ दाबि खालामदोंमोन बिसोरो। उनाव सिख्लाया बिसोर साथामखौ पुलिसनो केस होदोंमोन आरो दुथां साथामबो दायो पुलिसजों एरेस्ट खालामजाबाय। एरेस्ट खालामजानाय दायनिगिरिफोरनि मुङा जाबाय सहेब आरो नाजिम, नाथाय गुबुन सासे मुस्लिम सिख्लानि मुंखौ खौराङाव मख'नाय जायाखै। बाक्सानि आङारथुवायाव सासे 7 बोसोर बैसोनि उन्दै हिनजावसा गथ'खौ आथोनारि अयथासार खालामदों सासे दुथां सुबुङा। दुथां सुबुंनि मुङा रमेन, 50 बोसोर बैसोनि होननानै मिथिनो मोननाय जादों। बे जाथायखौ खालामखांनायनि उनाव गथ'आ बिमानो खिन्थायो। दखानाव जाग्रा बेसाद लायनायावनो बे जाथाया जादों होनना मिथिना मोनदों। दायो दायनिगिरिखौ पुलिसा एरेस्ट खालामबाय। उदालगुरि जिल्लानि रौतानि मोनसे हलाव BPF हानजा आइजोफोरनि मावबादा जायो। बे मावबादायाव BPF हानजानि माखासे गोजौ थाखोनि दैदेनगिरिफोराबो बाहागो लायो। बे मेलाव बाहागो लानाय BPF हानजानि आइजो दालाय गांखंनि गाहाय दैदेनगिरिया UPPL सरकारनि सायाव गोजोननाय गैयै फोरमायो आरो प्रमद बर' दैदेननाय BTR सरकारखौ गोख्रों रावजों सोंखारियो। बिथांमोननि बादिब्ला UPPL सोरखारा सोरखार नङा। प्रमद बर'नि बाथ्राखौ रायखांब्ला लाजिनायसो मोनो। एबसुआव थानाय समाव प्रमद बर'आ गादियाव जिरायनो थाखाय सोमावसाराखै होननाया दा मानो गादियाव जिरायखो आरो बायदि बायदि रावजों गोख्रों सोंखारिनायखौ नुनो मोनदों बिथांमोनखौ। UPPL सरकाराथ' सरकार नङा, मारैहाय सरकार नङा होननानै बुंखो आं लाजिनायसो मोनो। प्रमद बर'नि खौरां बुङोब्ला आं लाजिनायसो मोनो। साननो बिदि प्रमद बर' सारनि जुदि खोथाखौ जुदि भाबियोब्ला लाजिथाव बाथ्रा। बियो आबसु आन्दलन खालामबोनानै बेसेबां सिगाङाव आसाम डिभाइड 50-50 होननानै बुंदोंमोन। आसाम डिभाइड 50-50आव दायो मानि खोमानो 50-50 नागिरखो बिलाय। आरो दायो बुंनो थाङोब्ला बियो सिगां बेसेबां बर' हारिनि थाखाय गोदोर खौरां बुंदोंमोन। बियो गादियाव जिरायनो थाखाय, मासियाव जिरायनो थाखाय बियो बेबायदि माबा खालामाखै होनना बुंदोंमोन बियो। खिन्थु दायो दिनै मानो गादियाव जिरायखो बियो? मानो गादियाव जिरायनानैसो जिरायनो लुगैनानैसो बेसेबांखिनि राजनितिकआव फैबाय। राजनितिकआव फैनानै दायो बियो बेबायदि शिफ्ट जाबाय। जानानै आरो दायो जोङो BPF सरकारखौनो जों लाबोफिननो थाखाय जोङो दायो नै BPF सरकारा दायो मारै दले बले फैदों। दायो सरकार गैया BPFआ, अब्लाबो मारै दले बलेहै दायो जुइन जाफैदों। बेवहाय जोङो BPF सरकारानो आरो सरकार फैफिनगोन आरो जोङो 100% गेरान्टि होदों BPF सरकारा निस्सय फैफिनगोन। फैबाय थानाय इलेक्सनाव जोंनो जुयजुक्त जागोन। मानो होनबा थांनाय इलेक्सनावबो जोङो हारियाखैमोन। जोंखौ बिसोरो माबा खालामनानैसो जोंखौ बिसोरो थगायनानैसो बेसांखिनि जोंखौ बेबायदि बेक खालामनानै दोनदों। बेवहाय फैबाय थानाय इलेक्सनाव जोंनि BPFआनो सरकार जाफिनगोन। बेखौ जों गेरान्टि बुंदों। BPF जय जुक्त जाफिनगोन। बेथ' बहुत जाय मानसिफोरानो नांगोलनि सावगारिखौ सावदोंमोन, जोंनि BPFआ नांगोल सावगारि सेम्बोल लादों जितु, बे नांगोलखौ खिन्थु निग्लेक्ट खालामनाया बहुत गोरोन्थि आरो। नांगोलदों जोङो गोदो गोदायनिफ्रायनो हालेवनानै बियो मोनसे लोक्षि बुस्थु होननानैसो जों सानो। खिन्थु जाय मानसिफोरा हौवाफोरबो हिनजावफोरबो जाय मानसिया नांगोलखौ निग्लेक्ट खालामनानै सावदोंमोन, जुहुद्रुदोंमन, खिथु खिथादोंमोन गामसा फैलानानै, बेफोरो बहुत पाप जागोन। आरो मानि कारनाव जोंनि BPFनिफ्राय थांदोंमोन थारमाने परिबर्तन जागोन होननानै सेल्फ हेल्प ग्रुपनो बिसोरो 75,000 होगोन होननानै बिसोरखौ लुप होनानै लांदोंमोन। न'खर बिसोरनो साख्रि होगोन होनदोंमोन। बेनिखाय थारमाने बेबायदि बुरखायनानै लांदोंमोन। आरो
दा गासै न'खरावबो साख्रि होयोब्ला माहाथो साख्रि गैया दिनैसिम आरो 75,000 जितु सेल्फ हेल्प ग्रुपनो होगोन होनदोंमोन माहाथो जोंनि आमजुलियाव थांनानै कुन्दुरबिलाव एग्रिकालसारनिहाय फैसा बेबायदि माहे हप्ता इदि फैसा हाबगोन होननानै माहे फैसा हाबगोन होननानै जितु डकुमेन्टस लानानै बिसोरो 50 थाखा फैसा कालेक्ट खालामनानै बिसोरो इदि थगायनानै लानानै फैदों होनबा बिसोरो कमियो जोंनि गामियावनो जोंनि एरियायाव 1000नि बारा बेबायदि मानसिफोरा डकुमेन्टस होनानै 50 थाखा फैसा होनानै बेबायदि जइन खालामदोंमोन खिन्थु दिनैसिम गैया होनबा मानि कारनाव जोंलाय फोथायनो बे इउपिपिएल सरकारखौलाय इउपिपिएल सरकारखौ जों सरकार होननानै साना सुइजारलेण्ड बनायगोन होनना बुंनाय सुइजारलेण्ड माहा बनायखो मा बनायदों जोंनि बिपिएफखौ बुंबाय थादों 17 बोसोराव मा मावखो होननानै खिन्थु 17 बोसोराव मा मावखो गागायानो जेराव जिरायदों जेराव एसेम्बलि खालामदों बेफोरो सोर बनायनाय हाग्रामा सार जुदि बनायाखैब्ला जोंनि बिपिएफ समनि गोनजासो जितु दायो आरो न' फैबावदों जितु जाय मानसिफोरा आइडि दङ न' मोनदों बे न'खौबो बिसोरो मा खालामदों जितु इटा होनांगौ बे इटाखौ होआखै बिसोरो डुप्लिकेट इटा जितु आथाया 2-3 बोसोरनि गेजेरावनो आथाया गुगागोन खनसे सौबानो बे इटाया लांगाब गुगादों इन्जुरफोरा गुगायदों जिबायदि जितु सिगां जितु बिपिएफ सरकार थानाय टाइमाव 20 आरो 80 मोन 20 फुटमोन 20खौ 80 बनायदों 80आ आरो हल्ल' बनायना होदों बिसोरो आरो सिगांनिया प्लास्टार दंमोन दायो प्लास्टारबो गैया ओरैबायदि अबस्था दायो दुखे दरिद्रनिफ्राय थैसोबदों लुवार होननानै नामा खान्दाय होननानै जितु सिलौरा नामा खान्दाय बेखौ बुंजागोन बे प्रमद बर' सारखौ आं दिनै बुंदों दाथिनानै दिनै बेयाव थैसोबख'ग्रा जोंनि बर' हारिनि आरो दायो इलेक्सन फैनायनि सिगाङावनो जुदि एफेक्सन खालामदोंबा आरो इलेक्सन बायखांब्ला आरो बेयाव माबायदि खालामगोन जोंनि गरिब गुन्द्राखौ हा हु सेख'जोबनानै बियो लुवार बायदि थैसोबख'गोन बिखौ लुवार होननानैसो आं बुंनाय बेथ' थार बाथ्रा मारैहाय हाबनो हानो दायो गामिबो अनेक मावदों तुमुक मावदों उमुक होगोन तुमुक होगोन दायो आरो न'खरबोथ' बेबायदि बियो साख्रि होगोन होनना बुंदोंमोन माहाथो सोरनि न'खराव हाबनानै बुंहैनो हानो बिलाय मा बुंनानै फुट होनो बिखौ होनासो हरजाबावगोन बियो फैथोंलाय बियो गामि होना हरजाखागोन बियो आं रौता ब्लकनि प्रेसिडेन्ट जे दिनै जों इउपिपिएलनि सरकारखौ जों फोजोबस्रांनो थाखायनो जों दले बले कर्म हाला खुंदों आं बे दानि थाबाय थानाय सरकारखौ आङो खोब थाबैनो बायगोन होनना आसा फारिदों आरो खिन्थु जोङो जि दा 75 रां होगोन होननानै बिथांमोना बुंनायाव 25,000 रां होनायनि अनसुंथाइ मोननायनि उनाव बिथांमोना मोनला होननानै आंनिफ्राय आसा फालिनाय दं जोंनि सिगांनि पुराना बिपिएफआनो मोजां आरो बे मोजांखौनो हांख्रायनानै बयबो लुबैफिननानै लोब बाहागो लादों दिनै आइजो माहारिफ्रा बे जयनल' जाबाय थानाय माने जोंनियाव जयन जाफैनाया जाहैबाय जे दिनैनि दिनाव जों फैथारगोन होननानै थिरान थांखि लाखानायाव बिथांमोनहा आरो रावबो सोलाय सोल' खालामनाय नंला आरोबावसो गोदानै सुबुंफोरा जयन जाफैबावगोन नोंथांमोना नुनो मोनदों नामा थारैनो घरे साख्रि जानाय बा घरे सोलायनायखौ नुदों नामा बे एकदम नंखाय बिथांमोना नंखाय प्रलोभन होनानै नंखाय दौ मोनसे लाबोनानै बिथांमोना जै जादोंमोन बे आरो जेनफिननाया एकदम थार दिनैनि खौराङा बेखिनियानोमोन नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांनायनि थाखाय रोजा साबायखर थाबाय नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै हो जाहाथे आं नोंथांमोननिसिम गोदान भिडिअनि आपडेट लाबोबाय थानो हायो एसेनोसै गोजोन्थों